बेरायलाबायनायदों लोगोफोर भिडिअ लाइक कमेन्ट खालामबाय भिडिअ नायलांबाय थादो बिदिबा आं दा जोंनि न'नि बानफ्राव नायदों नै बै फिल्मनि न' नै बेयो जोंनि न' भिडिअ लोगोफोर नायलांबाय थादो दोनथ'नोसै नायलांदो लोगोफोर आंथ' थांबाय थांगासिनो लोगोफोर नोंसोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे बेलाइकखौबो थुनानै हरफा लोगोफोर आङो दा थांनोसै नायलांबाय थादो न'आव थांनोसै दानिया बेनि उनावहाय जोंनि न' खाथिनि न'आव थांगोन लोगोफोर बैजों फैयो बैजों थाङो जोङो लामाखौ जोंफोर मोजां नुदों ना लोगोफोर जों थांगासिनो नायलांबाय थादो लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर आंबो दा थांनोसै नायलांबाय थादो लोगोफोर आङो दा थांगासिनो जोंनि न' खाथियाव नै बियो जोंनि आबै नै जोंनि बालि नै